फैबाय बड'लेण्डआव मोनफैबाय टंला मोनफैजोब्बाय आरो गासिबो बड'लेण्डआव सानजारि रायजो धेमाजिनिफ्राय मोनफैजोब्बाय जोगोनो टंला रायजोआव नेथ'लै र' गेदेरफोर फै मोनफैबाय आरो नै टंला एबार बड'लेण्डनिया हाखौ गासिगोन दसेनि उनावनो ओइ गेदेरमोना उन जाबोथारबाय आरो ना जोङो बिराद सिगाङाव फैग्रोबाय आरो बबेखै थाङो बबेखै मायो मिथिला आरो फैलर गेलेग्राफ्रासो मिन्थिगौ आरो बबेखै लाङो आरो टंलायाव नै थुमनो माल माथाजों नै नै जों दा टंला कलेजाव आगान होबाय नायब्लानो जाबाय नै टंला कलेज गेलेग्राया ससमा गानदों आरो सिगाङावसो हाबनांगौमोन जोंबो सिगाङाव हाबनो रोङाखै बाल बाहेरायावसो थादों बिसोरो रानिं खारग्रा आरो फैलुर गेलेग्रा गोजा है बोलुरा माबासो फैलुरा फैयोब्रा थम थमनो माथो बन्द' गोजालै नै टंला कलेज नै जोंना मोनबाय खोमा आरोना ओइ बा बेयावनो जादों आरो जायगाया खालि गैथ'आ बेखौनो नेदों बेयाव दान्दिसे सम ओइ हाबखाजोबो थाब बै Nah, kan kelak kena tahu ini ya. Taklah sagre malah tahu enggak. Iya pakam. Sao khang wasai sih.
네, 아래. 네, 이거 시간 나잖아. 여기? 그나 그나? 아. जाखांबाय आरो दा दान्दिसे जाखांलायबाय सानजौफुनि 2टा 8 जाबाय जोबोद गरम आरो अभी हम थोड़ा टोंगला कॉलेज को आप लोगों को थोड़ा शेयर करके दिखाएंगे क्या है और क्या नहीं है गोगोम आरोना नै इउनियननि माबाया ओमफ्राय एनसीसी दं इयाव अभी यहाँ पर ऑल बॉर्डर स्टूडेंट यूनियन का बहुत बड़ा स्टैचू बना के रखा है और यहाँ पर एनसीसी का भी बनाया रखा है और अभी वहाँ पर देख यहाँ पर अभी क्या बना रहा है पता नहीं कुछ तो बना रहा है शायद टोंगला कलेजनि महरा नै बेबायदिनो आरो बेबायदिनो टोंगला महरनि थासारिया नै इसिनाबो दंलायो माथो सोरां इसिनाबो दंलायो आप लोग को दिखा दिया टोंगला कॉलेज का व्यू ऐसा है जो अभी हमारा मीटिंग हो रहा है सेमिनार वहाँ पर ही है दान्दिसे प्रेक्टिस खालामनो फैदोंमोन जोहोलावजो गासिबो थांफिनोसै नै जोबोद समायना रमायना दासो माबा मोनसे लुबाय दं मिन्थिया आरो टोंगला टाउन नुफैबाय बड'लेण्डआव फैनानै ओंखारलांनोसै दा फैबाय दं मा होनो देलायबाय दं नुखायो नै थांबाय दं जों दा आदार जानो थांबाय दं अभी हम लोग खाना खाने के लिए जा रहे हैं अपने दोस्तों के साथ आज जो काम के लिए आया था वो पूरा ख़राब हो गया बीच रास्ते पे ही छोड़ना पड़ा क्या करे किस्मत ख़राब है इसलिए बीच रास्ते पे छोड़ दिया अभी ज़्यादा आदमी नहीं है मेन गेट ये है मुंख्लं गलाय बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालि अभी मॉर्निंग है इसलिए कोई आदमी नहीं है मालाबा बन्द खालामोलै युटुबारा लानो रोङाखैलै है आं इखौसो बानायनो मा होनो बाजैया नायनो बेखौ बाजैया नायनो बेखौ जाबाय युटुबारानो सिरि बबायसो भिडिअ लागासिनो बेयाव मिउजिक थागोनब्रा
बुंनांगौब्रा अभी पूरा खाना हो चुका है। हेलो गाइस अभी हम जो होटल पे खाना खा रहे हैं अभी मैं उनको दिखा देता हूँ। देख होटल का नाम क्या है मैं आप लोग को बता देता हूँ। सही होटल है, साहा है और लाउडुम पिता है और गुगुनी है। एबर ओंखाम ना अमा बेदर सामु दाउदै लाथा बायदि बायदि ऐसा मिलता है। टप10 जोंना बिथांजोआ नै बिथाङा टप10 सानजारि नोगोर सिमोनसापरिनि माइ गायनो रोंसोगारो, ना गुरनो रोंसोगारो, जि दानो रोंसोगारो, गासिखौबो रोंथारो। ओंखाम ओंख्रिखौथ' मा बुंनो आसि सोलायलायखायो जोंना रिपर्टारा।